मेनि 7 तारिखाव एमपि इलेक्शन जादों बे एमपि इलेक्शननि सिगाङावबो जोङो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो मोनसे साइलेन्ट जानानै थानो होननानै जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन बे बलामगुरि ग्रेप्टार फार्म हाउसआव नाथाय बिथाङा बे मिटिङाव बाहागो लायाखै आरोबाव जोङो गुबुन गुबुन मिटिङावबो जोङो रायज्लायबाय थादोंमोन बेयावबो बिथाङा बाहागो लायाखै नाथाय जों जेला इउनिटि फरामा जेला जोङो साइलेन्ट थादों एमपि इलेक्शनाव नाथाय जोंहा मानगोनां दानसोरां नार्जारि बिथाङा एमपि इलेक्शनाव गावनि टीमखौ लानानै बिथाङा मा खालामखो मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय बिपिएफ अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों बे बुनायावथ' 100% दिनै दानसोरां जुरिस दङ बेनि कमप्लिटलि फुटेज दङ सीसी केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ दिनै थिग बेबायदिनो दिनै जोंखौबो बे एमपि इलेक्शनावहाय गावबा जिनो बाहागो लानानै खामानि मावजानो लुबैदोंमोन नाथाय जोंहा दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोङो जेरै साइलेन्ट थानानै जोङो दिनै थानो होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा बे साइलेन्ट होननाय सोदोबखौ दुखु मोननानै दिनै जोंखौ इउनिटि फरामखौ दुखु मोननानै बे दिनखालिनिफ्रायनो बिथाङा दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जानानै दिनै इउपिपिएलजों सापर्ट जानानै लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना बुयो दा बेवहाय कमप्लिटलि जड़ित दङ बिथांमोना दानसोरां नार्जारिया आरो बेजों लोगोसे सानैसो गथ'फोर दंफायो दा बेनिखायनो दिनै बिथांनि रिजोना जे बिदों दा बेनि थाखायनो जों दिनै बे सावगारिया दङ आरो बे सावगारिनि एन्सारानो बेनो जोङो बिथांनो जों श' खालामगोन जुदि बिथाङा बियोब्ला बिथाङा रिजन बिबाय थादों नालाय दा बेनि थाखायनो दिनैहाय इउनिटि फरामनि माखासे रुलखौ सिफायनायनि थाखाय जों बिथांखौ रिसाइभल खालामनानै जोङो बोखारनो गोनां जादों जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय बेनो थेंक इउ नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों नोंगौ इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोंबो एसे सिन्था खालामनांगौ खारना जाबाय मा जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिनि माखासे क्लसाव लिरजानाय समस्या बेफोरो गासिबो पलिटिकेलजों रिलेटेड दंजोबो दा पलिटिकेलजों रिलेटेड थानाय हिसाबै दिनै जोङो उपाय गैया दिनै 4-5 बोसोर जानोसै जाय सरकारा दिनै सिगनेटरि गोजाजोबमोन बिथांमोना 5 बोसोर 4 बोसोर जेबोखौनो मावदिया अब्ला दिनै जों सोरखौ आसा खालामनो बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिपिआ सम आरो थासारिखौ नायनानै जाय मानसिया जोंखौ सापर्ट खालामगोन जाय मानसिया जोंखौ हेल्प खालामगोन जोङो बिथांमोनखौ जों मदद खालामगोन आरो दरखार जायोबा जोङो इलेक्शनबो गेलेगोन बेनो आरो दानसोरां नार्जारिया मैयानि बेलायाव फंसे खोथा बुंदों जे आंखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि आन्दोआवहाय राजनिति आखाइ दं होननानै बुंदों दानसोरां नार्जारिनि मैयानि जिखिनि बड'लेण्ड रादाबाव जे होनाय आंखौ जे जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय जे बोख्लायनाय बियो 100% मा होनो पलिटिकेलि माखासे षड्यन्त्र दं होननानै बुंदों बे बिथांनि खोथा बिथाङा जे सानदों बिथाङा मानो सानदों होनबा बिथाङा गावनो पलिटिकेलजों रिलेटेड थाखानाय नालाय ओंखायनो बे पलिटिकेलनि बाथ्रायालाय बिथांनि गोसो गोरबोआव हाबबाय थाखायो बे बिथांनि मेटार खिन्थु जोंहा दिनै जोंनि समस्याखौ मावनो थाखाय जोङो दिनै सोरबा पलिटिकेलनि दिनै सापर्ट लानो हागोन खिन्थु बिथांखौ रिसाइभल खालामनो थांनायाव खुनु बेवहाय इउनिटि फरामा सोरनिबा पलिटिकेलनि बेवहाय मोनसेबो आखाइ गैया